हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोनो सानदों। बे भिडिअ जाहैबाय आंनि दिनैहाय मोनसे YouTubeआव फार्स्ट स्टेपआ दिनै कमप्लिट जाबाय। बे जाहैबाय आंनि चेनेला दिनै मनिटाइज जाबाय। स' लोगोफोर नोंथांमोननि हेल्पजों नोंथांमोननि अननायजों नोंथांमोननि हेफाजाबजों दिनैहाय आंनि चेनेलाव 1K साबस्क्राइबारखौ कमप्लिट खालामनायजों लोगोसे 4000 वाट्स आवर टाइमा दिनै कमप्लिट जाबाय। स' बेनिखायनो दिनै जोबोद खुसि। नोंथांमोननि अननाया जुदि आंनि सायाव गैयामोनबा नोंथांमोननि हेल्पआ नोंथांमोननि सापर्टआ जुदि आंनि सायाव गैयामोनब्ला दिनैहाय बे 1K साबस्क्राइबार कमप्लिट जायालासे आरो 4000 वाट्स आवाराबो दिनै कमप्लिट जायालासे दिनैहाय आंनि चेनेला ग्र' जानाय नङामोन। दा नोंथांमोननि हेल्पजों नोंथांमोननि हेफाजाबजों दिनै आंनि चेनेला 1000K साबस्क्राइबारखौ कमप्लिट खालामनायजों लोगोसे दिनैहाय आङो बेखौहाय दाखालि 25 सेप्तेम्बरावहाय आंखौ एप्लाइ खालामदोंमोन मनिटाइजनि थाखाय। बिनिफ्राय बियो 27आवनो साननैनि गेजेरावनो दिनै आंनि चेनेला मनिटाइज जाबाय। स' नोंथांमोनखौ आङो दिनै जोबोद आंनि गोसो सिंनिफ्राय हाजासे हामबायनायखौ आं दिनै जासिनाय जादों। आंनि चेनेला बियो 4 एप्रिलनि 2016आवनो बियो आंनि चेनेला इउटुबावहाय साइन इन जानानै थादों। नाथाय आंखौ मिन्थिया आंनि चेनेला जे बेबायदि इउटुबावहाय साइन इन जादों ना मादों। बिनिफ्राय जेब्लानाखि आङो बेखौहाय 29 डिसेम्बर 2018 आङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामो। एलबाम ओरैनो जास्ट माने स्टेजाव मोसानाय बेखौहाय आं आपल'ड खालामो। बिनिफ्राय अब्लाबो आङो जेबो मिन्थिया जे इउटुबा मा जिनिस। बिनिफ्राय आङो आपल'ड खालामखांनायनि उनावहाय आङो बिदिनो आरो आं नेक्स्ट मोनसे भिडिअ आपल'ड खालामबावबाय। बिनिफ्राय बेबायदिनो माखासे भिडिअ आपल'ड खालामै आं सानबाय जे आङो माखासे आंनि जेनेबा रोंगौथिफोरखौ लानानै आङो इउटुबावहाय आपल'ड खालामनो माखासे भिडिअफोर बानायनो सानबाय। बिनिफ्राय बेबायदि खालामखांनायनि उनावहाय आङो माखासे वाट्सएप स्टेटासफोर गुसुं बानायदावबाय। बिनिफ्राय बिनि उनावहाय मोनसे गेम गेलेनो सानबाय आङो। बे गेमा जाहैबाय PUBG गेम। बेखौ आङो गोबाव सम गेलेदोंमोन। नाथाय आङो सानदोंमोन PUBG गेम गेलेनानै आंनि इउटुबखौहाय आङो फेमास खालामनो। नाथाय PUBG गेलेहांनाय समावनो आंनि मबाइला गाज्रि जानानै थांदों। बिनिफ्राय आङो गेमनि थाखाय आङो PUBGनि थाखाय आङो दानिखौहाय इउटुबाव गेमनि माखासे भिडिअफोरखौ आङो आपल'ड खालामनो हायाखै। बिनिफ्राय आङो गेम गेलेनायखौ द्रप दोनथ'दों। नाथाय आङो सानदोंमोन इउटुबखौहाय कन्टिनिउलि बेखौहाय सालायलांबाय थानो। बेनिखायनो आङो बै माखासे गेम गेलेनायखौ दोनथ'दोंमोनब्लाबो दिनैहाय आङो माखासे भिडिअ आपल'ड खालामनांगौनि थाखाय आङो माखासे गोबां कन्टेन्ट्सफोर नागिरदों जे मानि सायाव दिनै आङो इउटुबखौहाय आङो मा कन्टेन्ट्स लानानै दिनै आं इउटुबावहाय आङो भिडिअफोरखौ आपल'ड खालामफिनो। नाथाय आं उनावहाय साननानै मोनदों जे जोंनि बर'फोरनि गेजेराव माखासे बिदिनो साख्रिफोरनि नटिसफोर होनाय, बिनिफ्राय स्कलारशिपनि माखासे नटिसफोर होनाय, बिदिनो माखासे इउटुबनि सोमोन्दै बर'फोरनि गेजेराव माखासे नटिस होनायफोरा दानो खम नुदों। बिनि सायाव आं दिनैहाय माखासे बेफोरनि कन्टेन्ट्सफोरनि सायाव दिनै आं माखासे होनो थाखाय दिनैहाय आङो माखासे कन्टेन्ट्सफोर बानायनानै इउटुबाव आं आपल'ड खालामदों। स' बेखिनियानोसै। आङो सानदोंमोनखि आंनि इउटुबा मनिटाइज जानाय नङा। बिनिफ्राय आंनि इउटुबावहाय जेबो रोंगौथि आङो मानि बेबायदि बेबायदि स्टेपसिम फैनो हागोनखौ आङो सानाखैमोन माब्लाबाबो। आङो सानदोंमोनखि आङो बेबायदि 1000 साबस्क्राइबारखौ आङो कमप्लिट खालामनो हानाय नङा। बिनिफ्राय 4000 वाट्स आवर टाइमखौ आङो कमप्लिट खालामनो हानाय नङा। नाथाय नोंथांमोननि हेल्पजों नोंथांमोननि सापर्टजों दिनैहाय आङो कमप्लिट खालामनो हाबाय। स' आंनि चेनेला मैया 27 दहाय फुङाव 27आवहाय बे चेनेला आंना मनिटाइज जाबाय। स' बिनिखायनो आं दिनै जोबोद खुसि। स' नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर इउटुबार जानो सानदोंबा नोंथांमोनाबो बेबायदि खस्थ' खालाम। आंबो सिगाङाव सानदोंमोन माखासे भिडिअफोर आपल'ड खालामनाय समावहाय आंनि भिउसफ्रा खम फैदोंमोन। दाबो आंना भिउसआ बारा फैखाया, 200 गाहामल' फैयो। अब्लाबो आङो नाजागासिनो आरो जेन' मोजां माखासे कन्टेन्ट्सफोर बानायनानै मोजां भिउस लाबोनो हायो खोमा साननानैहाय। स' नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर इउटुबारफोर जानो सानदोंबा नोंथांमोनाबो नाजानायखौ दानागार। नोंथांमोनाबो बेबायदिनो माखासे कन्टेन्ट्सफोर नागिर नोंथांमोना बेबायदि इउटुबावहाय माखासे भिडिअफोरखौ नोंथांमोना आपल'ड खालामलांबाय था। आंखौ इउटुब बानायजेननायावहाय माखासे बिदाफोर बिनिफ्राय माखासे लोगोफोर आंखौ गोबांथार हेल्प खालामदों। बेनिखायनो आंखौ जायफ्रानाखि जेनेबा स्पेसियेलि बिराद हेल्प खालामनायजों माखासे एडभाइस होनायफोरजों हेल्प खालामनायफोरखौ आङो दानो स्पेसियेलि थेंक्स होनो सानदों। स' नोंथांमोननि आदामोननि आरो आंनि माखासे लोगोफोरनि हेल्पजों दिनैहाय आङो बेसिम स्टेजाव फैबाय। स' आंनो माखासे गोबांथार एडभाइसफोर नांबावगौ, बिनिफ्राय माखासे गोबांथार रोंगौथिफोर नांबावगौ जेन' आंनि बे बिदाफोरा आंनि लोगोफोरा आंखौ बेबायदिनो अलवेज हेल्प होबाय थायो। बिनिफ्राय आङो जेन' उननि समावहाय सासे मोजां इउटुबार जानो हानाय बायदि। बिनिफ्राय जेसेबांनाखि आंनि चेनेलखौ नायग्रा आंनि लोगोफोर दङ नोंथांमोनखौ गासैखौबो आं खावलायनाय थाबाय जेन' आंखौ बेबायदिनो नोंथांमोना हेल्प होबाय था, बिनिफ्राय सापर्ट होबाय था। बिनिफ्राय आंनि चेनेलखौ नोंथांमोना नायबाय था जेन' नोंथांमोननि हेल्पजों नोंथांमोननि सापर्टजों आङो सासे जेनेबा नोंथांमोननि
सासे हेल्पफुल इउटुबार जानो हानाय बायदि दिनैहाय नोंथांमोना आंनो जेरैबायदि सापर्ट होदों आंबो बेबायदिनो नोंथांमोननि सिगाङाव माखासे सापर्टखौ दिन होबाय थागोन। नोंथांमोना जुदि माबाफोर हेल्पफोर नांगौबा आंनि सिगाङाव बुं, आं हानायखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव हेल्पखौ दिनै आं होनो नाजागोन। स' लोगोफोर, आं दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोननो सानबाय। उननि भिडिअ लोगो मोनलायसिगोन। स' बाय बाय लोगोफोर।